खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं। मैया बृहस्पतिबारखालि गंसे एसइउभि गारिया गंसे लाखिनानै थानाय ट्राक गारियाव जोबोर गोख्रैथिजों फैनानै सौदाव फैनायनि जाउनाव एसइउभि गारियाव गाखोनाय 7 सुबुंफोरा जायगायावनो जिउ गोमादों आरो 2 सुबुंफोरा गोब्राब जखम जादों होनना मिथिनो मोन्दों। खौरां मोननाय बादिब्ला बे जाथाया जादों लाखनौनियाव एसइउभिनि ड्राइभारखौ खारखोमानानै दं होनना मिथिनो मोन्दों आरो बे ड्राइभारखौ हमनो थाखाय पुलिस हान्जाया नागिरगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं। मैया आसाम पुलिसआ बरपेटा जिल्लानिफ्राय 4 साइबार दायनिगिरिफोरखौ हमनो हादों। खौरां मोननाय बादिब्ला बे दायनिगिरिफोरा गोबां सरासनस्रा सुबुंफोरखौ रां थगायनानै जाख्ल'दोंमोन होनना मिथिनो मोन्दों। हमजानाय दायनिगिरिफोरनिफ्राय 45था पेन कार्ड, 200था पिभिसि कार्ड, 200 पिभिसि आयुष्मान कार्ड, 175था ब्लेंक आधार कार्डफोर बोखांनो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। बे दायनिगिरिफोरनि मुंफोरा फाहारि एमडि बाबुल हुसैन, एमडि साइफुल इस्लाम, एमडि फजलुर रहमान आरो एमडि हाफिजुर रहमान होनना सिनायथिनाय जादों। थामथि रादाबाव दं। गोबां बिबांनि करियानि सिगारेट हमदों। मिथिनो मोननाय बादिब्ला मैया गसाइगाव महकुमानि श्रीरामपुराव पुलिस बिफाननि गोख्रों सोग्रोमनायनि गेजेरजों गोबां बिबांनि करियानि सिगारेट हमदों। बे फालांगियाव सोमोन्दो थानाय करियानि सिगारेटजों लोगोसे 2 फालांगिरिफोरखौ पुलिसआ हमनो हायो। ब्रैथि रादाबाव दं। बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि आन्दाराव गोग्लैनाय कलेजफोराव बर' आरो असमिया रावखौ लिरनो मोननाय नंलिया। बे रादाबखौ आसाम सरकारा फोसावनानै होदों होनना मिथिनो मोन्दों। बे खौरांखौ मोननाय लोगो लोगो अल आसाम स्टुडेन्ट इउनियननि मोनसे हान्जाया मैया बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि रेजिस्ट्रार मानाव गेदेर डक्टर सुबुं बसुमतारिनिसिम फैनानै बिथांनि आखायाव मेम'रेन्डाम गथायफैदों। खौरां मोननाय बादिब्ला बे मेम'रेन्डाम गथायनाय समाव आसुनि आफादगिरिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों दि सरकारनि बे असमिया आरो बर' बिजोंजों लिरनो मोननाय नंलिया होनना फोसावनायखौ माब्लाबाबो गनायना लानाय नङा आरो बेनि थाखाय बिथांमोनहा एबसु आरो आसु गोरोबनानै गोख्रों हाबा मावलांगोन होनना बुंथिदों। बाथि रादाबाव दं। दुखुनांथाव खौरां। न' खाथिनि फुख्रियाव दुगैनाय समाव गब'ना क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमा सिमलागुरि गामिनि बिफा दिपक नार्जारि आरो बिमा जयमती नार्जारिनि 2 फिसाज्लानि जिउ खहा। मिथिनो मोननाय बादिब्ला बिसोर नखरसेनिनो 2 बिदा फंबाय 14 बोसोर बैसोनि फैलाव नार्जारि आरो 5 बोसोर बैसोनि कुनाल नार्जारि उन्दै फरायसाया फुख्रियाव दुगैनाय समाव गब'नानै जिउ खहा। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।